Mini. Mini kunci mini. Mini nih. Khulumbai and hello my darling subscribers. Nontonमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय. बेनिफ्राय बाय गोबावानो जाबाय न भिडिअ खालामनाया. दाखालि बाय आङो दिवालियाव जि भिडिअ होबाय भिडिअआ एसेल'मोन थेवब्लाबो आं होथारबाय आरो. भिडिअ बानायनाय जायाखैमोन नालाय बेनिखायनो एसेल'ब्लाबो होबाय आङो. बेनिफ्राय दिनै आं दहाय फुंनिफ्रायनो खालामनो नागिरदोंमोन सिगाङाव जों क्लिप मोनसे होखाबाय बे भिडिअ खालामनो होननानै माबादोंमोन आङो. बेनिफ्राय मा जाबाय फन फायनानै होबाय. फन फायखांनायनि उनाव फन रायलायखांनायनि उनाव थालांनायावनो मानसि सासेनि उनाव सासे फैबाय थादों दिनै. बेनिखायनो भिडिअ खालामनाय जायाखिसै. ओमफ्राय दासो आं स्टार्ट खालामफिनबाय. ओमफ्राय दा सानजौफुआनो जालायलांबाय 11ता बेसे जाखो टाइमा टाइम जाबाय. ओंखाम संनायखौ आं दिन्थिया नोंथांमोननो आं दिन्थिगोन. आं मैगं खानो थांनो नागिरदों बारियाव. जोंहानि न'आव जेबो मैगं गैया देग्लाय ना दै लोमनानै दैया रानाखै नालाय बेनिखायनो मैगंबो गायनो हायाखै. बिदिब्ला जोंहानि बारिखौ आं एसे दिन्थिनानै नै जेबो गैया लेस्रा थायदोंमोन ओमफ्राय जायाबो नालाय रानजोबलांबायमोन. दा मा मोनो खाहैनोसै. बिफाङाबो मा होनो रानजोबलांनायखायसो दासो माबा जादों जानो लुगैदों. बेनिफ्राय लेस्रा खाहैनोसै. ओमफ्राय मा सङो ओमफ्राय आङो मोनसे फिथाइ दिन्थिनो नोंथांमोननो जोंहानाव जादों दिन्थिनानै होग्रोनि र'. लोगोफोर नायदो बोग्रि. जोंहानाव बोग्रि गिदिर बोग्रिया थायदों. नुवाखै खोमा आं दायो खाथियाव थांनानै दिन्थिनानै हैगोन. नै गोरलैसो बेफोरो एकदमबारे गिदिर जायो. थिङावसो दंजोबो. नै जोंहानि बारियाव गेन्दाय फुल बारना दंफैयो. बारिसो बेयो हाखर. ओमफ्राय नै खैजाय मैगं गायनाय जायगाया. बेनिफ्राय नैबे मैथा आरो नै मैगंफोरा जेबो गैया. सब दै लोमजोबो बेफोरो. 2020नि उननिफ्राय 2020आव लोमासै लोमदों. 2020आवबो माबानिफ्राय गायदों खोमा बाबाया. दैया नै लाफा नै लेस्राया बोरायबाय थैसिगोन. गोरलैसो मोजां. लोगोफोर फांसे बिफाङाव बेखिनिखौल' मोनबाय. लामाखैजे फांसे दंबावो बेखौबो नायहैनोसै. थेवब्लाबो बेखिनिया साथामनो माबायदि थुनांगौ. लोगोफोर नैबे जोंहानि आयं बुरै ना गुरगासिनो दङ. बेखौ आङो भिडिअ लाहैदोंमोन. बेनिफ्राय आंबो गुरदोंमोन खिन्थु आं भिडिअ लायाखिसै आरो. दाथ' हरानो जाबाय लोगोफोर. बेनिफ्राय दा आङो हरनि डिनार खालामनो न' संनो नागिरदों बानायनो. बेनिफ्राय आं बानायगोन दा रटि. आं आटा नानो नागिरदों. आटा सब बुस्थुखौहाय जोंहा बाबाया मा खालामो पेकेटनि बुस्थुफोरखौ जाखांनायनि उनाव खाथाबजोबनानै दोनो बेफोरबायदिहाय. बेनिफ्राय दा आङो आटा नानोसै रटि जानो थाखाय. दिनै रटि जागोन. ओंखाम जानो गोसो गैया दिनैहाय. ओमफ्राय ओंख्रिखौ मा संनाय जागोन आं मिन्थिया. ओंख्रिखौ दिनै आइया संगोन. ओमफ्राय आङो बायजोआव हारसिङै जना दङ हराव. आं बेक केमेरा दिन्थिनि दै गुदुं फुदुंगासिनो. ओमफ्राय नैबे अमानि आदार बायजोआव दै गुदुं फुदुंगासिनो आङो. रटि पुरि सब्जि सालाद डिनार टाइम. ओमफ्राय नै ना सिखावा एबा मेगना आथिं रानलाय. लोगोफोर फुंनि 8ता जाबाय. बेनिफ्राय आङो साहा लोंनो नागिरदों लामायावहाय. आरो बेयाव मैया हरनि ओंख्रि दङ बेखौ एसे गुदुं खालामदों. ओंखाम जागोन आं दिनै. फुङाव ओंखाम जाया जोंहा थेवब्लाबो आं दिनै जागोन आरो जानो लुबैदों. चार्जार मबाइला चार्ज गैया. सोर संगिता मिथियाथ'.
गुलु खालामनि र' संख्रि सिनि दा सानजौफुआनो जाबाय दहाय साहा लोंखांनायनि उनाव मा जादों आङो ओंखाम जानो होन्दोंमोन ना ओमफ्राय ओंखाम जाखांनायनि उनाव आङो पुरा उन्दुलांबाय आं ओंखाम जाबा बेफोरबायदिनो जायो सानाव केमेराया एसे बोरैबा जादों फुङाव ओंखाम जानो हाया आङो बिराद खर' सायो उन्दुनो ओंखारो बेनिफ्राय दासो सिखारदों दा 12:30 जाबाय बेनिफ्राय आं दा ना एवफ्रामगासिनो ओमफ्राय नानि मेजेम खि बेखौ ओंखामजों एवदों नोंथांमोननो आं एसे दिन्थिनानै होनोसै लोगोफोर नाय जोंहानि मावजिनि आखलखौ नै नुदोना नै गद्रेसावबो नांदो गद्रेसा हामा जाजोब्बाय दै बेनिफ्राय हम निन्जानि बोग्रिखौ खाथियाव दिन्थिनानै होनि र' मैया आं बुंदोंमोन ना खाथियाव थांनानै दिन्थिगोन होननानै दिन्थिनाय जायाखैमोन नालाय दा दिन्थिहैनि मैला एसे मानो जुम जाबाय थाखो दिनै जाबाय डे 3 बेनिफ्राय देमस्रि फैदों जोंहानाव फुङावनो बेनिफ्राय दिनै आंनि ब्लगखौ आं फोजोबथारगोन बेनिफ्राय जों दा साहा लोंनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिमहाय जुदि इन्टारेस्टेडब्ला जोङो साहा लोंनो भुजिया लाबोदों बेनिफ्राय नैबे आखाइनि लारु बेनिफ्राय oh my god नैबे चुलबुलि देमस्रिया जादों बेखौ देमस्रिया मोसागासिनो बैखिजाय माबा मोनसे बक्स दामगासिनो डीजे गोसा पार्टी खालामदों खोमा माबाफोरा मुस्लिम मानसि दङ ना बिखि मोसागासिनो बियो मोसागासिनो दे मोसानाखिथिलाय मोसा मोसालाय मोसाया मानो हाय मानो ओरै जादों मिनिनाव खनसे मिनि खनसे मिनिनो Güzelce. कमला जानो नागिरदों आङो कालारखौ एसे बोरैबा नुदों फुदला केमेरायाव किन्तु आसलाव रियेलाव गोजा मोजांमोन ओमफ्राय गोदैमोनबो गोदै गोखै टेस्टि हारसिङैनो जाग्रोदों आं बेनिफ्राय आयाबो जादों जों सानैल' मानसि नालाय न'आव थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै स' बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आं दा खर' लोबनानै लाहैनांसिगोन नैबे लानाया 1 घन्टासोआनो जाबाय खोमा दाउदै आरो नारेंखल थाव मिक्स खालामनानै लादों आङो खानाय बिराद ड्राइ जादों बेनिखायनो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाब लोगो मोनगोन बाय